दा थांनाय जि मोनसे सनितपुर जिल्लानि सिङाव जे बेलस्रियाव मोनसे जे घटना जानानै थांबाय जोंना बारग' एक्स एनडिबि आदा नायजाबखौ जे बेलस्रिनि आनसलिकनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टजों लोगोसे एबसुनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टजों लोगोसे गुबुन गुबुन सनितपुर जिल्लायाव थानाय गुबुन गुबुन आनसलिकनि आरो जिल्लानि मावथिकर्मी बिथांमोनहा माखासे बाथ्राखौ लानानै जाय माने आदा नायजाबखौ बुनसु आफाद मोनसे दानो नागिरहैदों होननानै जि मोनसे देहायारि गाग्लोबनाय जि बुनाय जाथाय जि सोमजिदों बेखौ बुनसुनिफ्राय स्ट्रंलि बा थोंजों सोंखारिगोन आरो निन्दा होगोन। मानोना भारत हादरा मोनसे डेम'क्रेसि हादर, बाहाय साफ्रामहाबो आफाद दानानै गावनि थांखि बिथांखि गावनि मोनथायखौ मोननो थाखाय सोमावसारनो उदांस्रि दं। बिनिखायनो बेहायदि जे सनितपुर बा बिश्वनाथआव जि बनसुखौ दाहोआ बियो बे बाथ्राखौ रावबो आफादफोरा जा माहारियारि आफादानो जा सोरबा पलिटिकेल आफादानो जा अबेबा मोनसे आफादफोरानो जा बिथांमोना हमथानो हाया। मानोना भारत हादराव गावनि मोनथायखौ मोननो थाखाय आफादफोर दानानै सोमावसारनो हायो आरो उदांस्रिखौ नागिरनो हानायनि मोनथाय दङ। बेनिखायनो जिबायदि मोनसे बेलस्रियाव जि जोंनि आदा नायजाब एक्स एनडिबिनि बिथांखौ जि बुबाय एबसुनि जे माखासे कर्मिफोरा, बिनि सायाव बुनसुनि जानानै स्ट्रंलि बा गोख्रोङै मोनसे जों सोंखारिगोन आरो जों मोनसे थोंजोङै बाथ्राखौ बुंगोन। बेबायदि देहायारि गाग्लोबनाय बा बुनाय जाथायखौ जुदि एबसु साइडनिफ्राय लाबोबाय थायोब्ला बुनसुनि जे माखासे बिबानगिरिफोरनि सायाव बा सापर्टारफोरनि सायाव दि मोनसे बुनाय बा देहायारि गाग्लोबनायखौ जुदि लाबोबाय थायोबा बुनसुआबो सिरियै जिरायनानै थानाय जानाय नङा। जि जाथाय जानानै थांबाय जों गोबां मोनसे बर' जाथिनि गेजेराव मोनसे दुखुनांथाव जाथाय। जाथि हिसाबै दिनैनि दिनाव बे जानायनि मोनसे परिस्थितियाव गैयामोन बा जानो नाङामोन। बेखौ जों बुनसुनिफ्राय गोबां दुखु मोननाय फोरमायगोन। जि बिथां बिनायजाब आदानि सायाव आदाया सासे हारिनि बा बर' हारिनो आलादा रायजो सोरजिनो थाखाय हाग्रा बंग्रायाव थाहैनानै जुजिथाबबायनानै बिथांमोनहा मोनसे आलादा न'खर सोरजिनो नाजादोंमोन। नाजाबोयै बिथांमोना दिनैनि दिनाव माखासे समनि थासारियाव बिथांमोना उदां अख्राङाव फैबाय। दा मोनसे बाथ्राया जों गोसोआव मोनसे जों दुखु मोननाय फोरमायदों। मानोना जाय मानसिया बड'लेण्डनि थाखाय गावनि न'खर, गावनि बिमा बिफा, गावनि बिदा फंबायखौ नागारनानै पुलिस मिलिटारिफोरखौ बहय बहय दिनै दं गाबोन गैया जिउखौ लानानै बिथांमोना खारखोमाबायनानै उदांस्रि सोरजिनो नाजादोंमोन। दा बैफोरबायदि सासे मावथि बिथांमोनखौ जोंनि जाथिनि गेजेराव थानाय एबसु आफादा बुनानै बड'लेण्डखौनो लाजि फोनांदों होननानै जों बुनसुनिफ्राय थोंजोङै बुंगोन आरो बेजों लोगोसे बर' जाथिखौनो लाजि फोनांदों होननानै आं बुनसुनिफ्राय रोखायै बुंगोन। मोनसे गोनांथार फोसावनाय। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव एसबिआइ ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा एसडि क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव एसडि क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन।
नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 995468733336 जानबुं नम्बराव सुलाद ला।